थांनाय बोसोरनि 18 सेप्टेम्बराव बे क'क्राझार जिल्लानिनो जंसार मुसाहारी आरो जनक ब्रह्मखौहाय पुलिसफ्रा नंखाय एनकाउन्टार खालामफ्लानानै बुथारनायनि उनावहाय जा वान मेन कमिसन दानानै होदोंमोन बे कमिसननि दिनै नैथि खेबनि थाखाय हियारिं दङमोन दिनै बेनिनो कमिसननिनो चेयारमेन जयन्त नालेकरा गावनो बे हियारिंखौ लादों आरो जों बर' वुमेन जास्टिस फरामखौ बेवहाय लिंदोंमोन हियारिंनि थाखाय जोङो बेयाव डकुमेन्ट साबमिट खालामदों आरो जोंनि जि बुंनांगौ बेखौहाय जों बुंदों जे बे जा गावनाय जादोंमोन बे गावनाया नंखाय एनकाउन्टार बेखौहाय बानायनानैसो होनाय जादों बिथांमोना ULBनि सोद्रोमा नङामोन बेफोर बाथ्राखौ जोंनिफ्राय फोरमान होनानै बुंनाय जादों खारन जों बयबो मिन्थिगौ जे बेखौहाय पुलिस बिफाननिफ्राय गावसोरनि सुबिदा मथे माखासे सल' बानायनानै गुथै जिनिसखौ मानसिनो फोरमायनाय जादों रायजो राजानो फोरमायनाय जादों जाया नंखाय आरो जेखौ जों मालाबाबो फोथाया बे गथ' सानैया हर गेजेराव बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन बाइक एक्सिडेन्ट जाखांनानै बिसोरनि न' खाथियावनो आश्रय लादोंमोन बेनि उनाव हस्पिटालाव लांदों हस्पिटाल मोनहैनायनि उनाव पुलिसा बिसोरखौ लायबाय स' सानसे पुलिसनि आखायाव 10 घन्टानिबो बारा पुलिसनि आखायाव दंमोन बे गथ' सानैया बेनि उनाव ओइखालि हराव अर्थात 18 तारिखनि बेरेफुंजा बिसोरखौ लांसुं हाग्रायाव लांनानै एनकाउन्टार जाबाय होननानै बुङो माने गावसोर गोसो मथे बुथारदों बुथारनायनि उनाव बिसोरखौ एनकाउन्टार एबा जोंनिफ्राय खारनो नागिरनाय गावसोरनि केम्प दिन्थिनो नागिरनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों थ' जाय गथ' सानैया बिसोरनि आखायाव पुलिसनि आखायाव 10 घन्टानिबो बारा दङमोन सासेया गामसा गाननानै दङमोन बिसोरनि आखायाव बहानिफ्राय गंनै पिस्तल आरो 8था हेन्ड ग्रेनेड फैखो दङमोनब्ला पुलिसा बेयावनो मोनगौमोन बिसोरो सार्च खालामासै नामा पुलिस थानायाव थानाय समाव बेखौ मोनाखसै नामा दा बिसोर लानायनि बेयाव प्रश्नआनो फैया बे टटेलि फेक्ट ओरैनो बानायनाय ओरैनो साजायथारनाय थ' बे हाग्रायाव लांनानैहाय बुंबाय जे पुलिसखौ गावनो नागिरनाय केम्प मोनहैखांनानैहाय बेनिखाय जोंबो गावनो गोनां जाबाय बोरै गावनो बिसोरनि आखायाव हेन्डकाफ दङ बिसोरनि आखाइखौ खानानै लानानै थांदों थ' बिसोरो माबादिहाय मा हाथियारजों आरो बेबायदि आखाइ खानाय अबस्थानिफ्राय पुलिसनि माबाखौनो सेनो ना गावनो गाव लानानै थांनाय बहाबा थेबनानै लाना थांनाय हाथियारखौ बोरै दिहुननो बेथ' जानोनो हाया पुलिसनि आखायाव 10-12 घन्टा थाखांनायनि उनाव सोरनिबा आखायाव जुदि हाथियार मोननै होना पिस्तल गंनै होनानै 8था ग्रेनेड होनानै बिसोरनि आखायाव दंमोनबा जों फोथायगोन नामा बेखौ फोथाया बेवहाय जों आसा खालामदों जे जि कमिसन दानानै होदों बे कमिसना मोजाङै बिजिरगोन गासैबो बाथ्राफोरखौ नायगोन आरो बेनि उनावहाय मोजां मोनसे बिसार मोनगोन जों बेवहाय बुंदों जे ULB होननाय जिनिसाबो साननो गोनां जोंनि थाखाय माने मोनसे सोमोनांथाव बादिसो जानानै थाबाय खारन बेखौ सोर दामारनाय मानो दामारनाय बेखौबो जोङो हमनो हायाखसै आरो बिनि मानसिफ्रा सोरमोन दिनैसिम बेखौबो सोरखारनिफ्राय पाब्लिक खालामना होनाय जायाखै आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय जे कन्ट्राडिक्टरि गभर्नमेन्टनि बा एडमिनिस्ट्रेशननि साइडनिफ्राय जे सोरबा जुदि हाथियार लानाय संगठननि सोद्रोमाब्ला बिसोरखौ जुदि पुलिस आर्मिया गावथारोब्ला बा एनकाउन्टाराव थैयोब्ला बिसोरनि न'नि मानसिनो साख्रि होनो हाया होखाया बे नेम बेरेखा पार्मानेन्टआनो जा डेइलि बेसिसआनो जा बा टेम्परारियानो जा कुनु गभर्नमेन्ट साख्रि हाथियार लानाय बेआइनि संगठननि सोद्रोमा थैजानायनि न'खरनि मानसिनो होनो मोना होनो हाया नाथाय जोंसार आरो जनकनि न'नि मानसिनो बोरै होनो हाखो बिटिसि सोरखारा साख्रि होदों टेम्परारियानो जा जियानो जा होनो हाया बोरै होनो हाखो द्याट मिन्स बेखौ गभर्नमेन्टनिफ्रायनो बुंनो नागिरनाय जादों जे बे गथ' सानैया हाथियार लानाय संगठननि नङामोन थ' बेफोरबादि कन्ट्राडिक्सनखौ जोङो नुनो हायो दिनै जुदि बले कोनबा हाथियार लानाय संगठना सोरखारजों पिस प्रसेसआव फैनानै सावरायनानैहाय जुदि एकर्ड जायो गोरोबथा जायो बिनि उनाव सोरखारि नियम मथे मा होनो हाथावथाव बेखौ बिसोरनो होयो बा थैना थांनायफोरनि न'खरनो होयो बे आलादा बाथ्रा खिन्थु जेब्लासिम हाथियार लानाय संगठनजों सावराया बे संगठननि सोरबा थैदोंब्ला बिनि न'खरनो रावनोबो साख्रि बेबो क्लियारलि दिन्थिखायो जे बियो फेक्टसोमोन होननानै जेबो बेयाव माने गोनो गोथोआनो जाथावथाव जेबो नङा बेनिखाय दिनै आरो गोबां ग्रुप फैबावदों साखि बादिबो फैदों ज' बिथांमोनजोंबो डिटेल्स सावरायगोन बिथांमोनाबो जेसेबां हायो डेफिनेटलि गासैबो फोरमानफोरखौ होगोन बुंगोन सोरनि न'आव दंमोन माबायदि अबस्थायाव दंमोन बिसोरनि आखायाव हाथियार दंमोन ना गैयामोन नुग्रा मानसि दङ
बेवहाय जों आसा खालामदों आरो जोंनिफ्राय जों जिखिनि इनपुट्स होनो गोनां जों बेखौ होदों आरो बे फेक एनकाउन्टारा जे बेल' नङा जों बेफोरखौबो विथ प्रुफ जोङो बुंदों आरो जोङो डकुमेन्ट्सबो साबमिट खालामदों बेखायनो जों आसा खालामदों जे जोंसार आरो जनकनि न'खरजों लोगोसे गासै बर' हारिया बे गाज्रि जाथायनि दुखुनांथाव जाथायनि मोजां बिसार